आसाना सिफायना लागोन आरो मोजां बेखौ दाम नै बेसे मोजां बेजों मालायसो ओमफ्राय नै दामखावजोब्बायलै लोगोरिया दिनै दामग्रा दंलायो माबा माबि थ' हेलौ लोगोफोर गुड मर्निं होननायसिन दायो भिडिअ लानायाव नुजानो बालायलाङो बिसोरो थेवबाबो देखायनोसै लोगोफोर जियानो जा जोङो दिनै नै कार लादों वेगनार ओमफ्राय जों बेरायनो थांनो नागिरदों गुवाहाटियाव बिसोरो गुवाहाटि नुफेराखै नै फार्स्ट टाइम दा दिनै आया फार्स्ट टाइम गुवाहाटियाव थांना फार्स्ट टाइम लोगोफोर फार्स्ट टाइम नै बिसोरो खनसे देखायना फैनोसै ओमफ्राय गुवाहाटियाव पार्क गोदान खुलिनायाव ओमफ्राय बेबो नायनो लुगैदोंनो थिख्लिया लाना थांफानोसै गासिखौबो ज'नो बेरायना फैनोसै लोगोफोर गुवाहाटि नै कारा लाबाय वेगनारजोंनो होलांसै बेरायनो नायलांबाय थादो लोगोफोर मायाव मायाव हाबनाय जायो दिनै गुवाहाटियाव गुवाहाटि नुफेराखै नालाय बिसोरो देखायहैनोसै आरो ना एसे थौ गाखोदो गाखोदो लागाव लोगोफोर जाबाय नै बेगा थांसै लोगोफोर जोङो नै ड्राइभारा थांसै लोगोफोर थ' लोगोफोर फार्स्ट टाइम देखायहैनोसै बिसोरखौ बेबायदि आलासि जानोबो दासो फार्स्ट टाइम फैदों नालाय गोजाननि आलासि जाहैबाय लिंहरबाबो फैनो हाया खनसे फैबाय बेयावनो बेरायनो थांखानोसै होननोसै ओमफ्राय दा गाबोन थांनो ओंखारगासिनो बिसोरो गाबोन थाङाबाथ' आरो बगामाथियाव थांनो हाबावगोन बगामाथियाव थांबावनांगौसो गाबोन आरो बाराबा बेरायनाय लोगोफोर बेरायनाय होनसै थांगासिनो लोगोफोर थांगासिनो मोनहैसिगोन एसेबावबा दिनैसो नुसिगोन लोगोफोर पार्क गोदान खुलिदोंनो बेयाव थ' नायना लानोसै माबायदि बे पार्क गोदाना ना लोगोफोर नै थांगासिनो ओइ सिगाङाव टाटा पान्च दङ लोगोफोर नै लानायनिबा मालायफोरासो टाटा पान्च सालायो माबायो टाटा पान्चनि दामाथ' बारा नङा खिन्थु जोंफोरालाय माथो बेखौनो लानो हाया उपाय गैया लाइफआनो फाग्लासो मा जागोन जेंस लोगोफोर ना दाथ' आरो नै इउटुबनि पेमेन्टआबो नांथाना दंलायो माला मोनो माला थायो बेखौबो दा टेनसन जागासिनो लोगोफोर जियानो जा थांबाय थानि लोगोफोर पार्क गोदानखौ नायनोसै नोंथांमोननोबो देखायनोसै नायलांबाय थादो दिनै दे लोगोफोर नै थाब लोगोफोर नै जोंना सांसारि मोनफैबाय सुकि गेट मोनसिगोन सुकि गेट लोगोफोर थांगासिनो बारा गोजान गैथारला लोगोफोर दालां मोनफैबाय ब्रह्मपुत्र दालां लागाव फार्स्ट टाइम सरायघाट दालां नुदोंनो लोगोफोर नै जोंना भिडिअ खालामगासिनो एकदम मानसिया लागासिनो भिडिअ फार्स्ट टाइम फैदों नालाय बिसोरो ओंखायनो लोगोफोर फाइनेलि मोनफैबाय उजान बाजार बे माबायाव पार्क गोदानाव एसे देखायग्रोनोसै आं भिउफोरखौ बिराद मानसि जायोथ' ओइ मानसिफ्रा आयौ बेयाव सिगाङाव नैबेथिंनिफ्राय इन्ट्रि आरो ना लोगोफोर हाबनोसै एसे फट' थिखांनोसै दै जिङाव ना मा होनो लोगोफोर नायलांबाय थादो मोनफैबाय इन्ट्रि लानायाथ' बाहेरायाव ओंखारफिननासो लायनांसिगोन दां ओइ नैबेथिंसो बेथिंसो हाबो थ' बाहेरथिं थुदो बाहेरथिंसो लोगोफोर बाहेरायाव नै गारि दोनखांनानै बाहेरायाव ओंखारफिननानैसो बायथिंसो इन्ट्रि खालामफिननांसिगोन माबाया गेटआ माबायालाय फ्रि नामा पार्किंआ फ्रि खोमालाय फ्रिसोना नङाबा फैसा माबागोन आरो बेयाव लागोन ना इसोर दा फैसा ओंखायनो लोगोफोर इन्ट्रि गेट बेयो टिकेट काउन्टाराव टिकेट लानांगौ दां बेसेबांबा टिकेटखौ दामखौ मिथिया बेयाव माथिं लायो सिङाव हाबनानैसो लायो नामा टिकेटखौलाय सोंनांगोनसो लोगोफोर बेयाव चेकिं खालामो नै बेयाव ओमफ्राय फैसा लाथ'वाखै खिन्थु लोगोफोर फ्रिसो बिराद मोजां नांदों भिउखौलाय आयौ मोजांलै भिउफ्रा खारनोसो लुगैलायो नै बेलासियाव बिराद मोजां नांदों लोगोफोर फैसा लायाखै दे फिस लायाखै जेबो फ्रि
फ्रियावनो माबादों एकदम नै भिउफोरखौ नाय वा थिगलाय रिल्स बानायनोसै नोंखौ मोनसे बरियानो माथिं बानायनो औ है लोगो थांनांगौ बिराद गोलाव आरोना लोगोफोर बिराद मोजां बानायना होबायलै आयौ बिराद स्टेन्डार्डनो साफा नांखादों बोरै मोनदों नोंसोरलाय जायगाखौलाय जायगाखौ बोरै मोनदों मोजां एकदम बेरायनो मोजां जायो फट' थिखांनो मानो बिराद मोजां लोगोफोर नै बरिया एसे मबाइला गोलैलांबा सेससै लोगोफोर बिराद मोजां भिउ आरोना भिउ पइन्ट नै वाव उजान बाजाराव पार्क गोदान पार्क नै जोंहा बिखुनजोआबो देन्जार फट' साफायदों नै आइ बिखुनजोआ नै लागासिनो जोंना एकदम मालाय बिसोरो जियानो जा लोगोफोर नै भिउखौ बिराद मोजां नांदों दै खिन्थु खारनोसो लुगैयो नै एकदम गुवाहाटियाव बेरायनो लाना फैदों दिनै एकदम फेमिलि ट्रेभेलिं होननांसिगोन उफाय गैया नामा बेरायनो मोननायखाय गोजोनबाय बिदिनो बिराद मोजां लोगोफोर नै भिउआ एकदम मोजां नांदों आरोना स्रां स्रांनो दै जिङाव बेबो आयौ मोजांथारलै बिराद मोजां नांदों ना थिगले सान्दुं जादों खिन्थु सान्दुं जाबाबो दा थान्दा बोथोर नालाय बिराद मोजां माबा माबि दामग्रा दंलाबायो बेनो दामग्राखौ देखायनो लोगोफोर नों दामना नाय थिगले खनसे दुंदुं दुंदुंनो ओमफ्राय लोगोफोर देखायनो आं दामग्राखौ दे नै दामग्रा बायदिसिना मिउजिक माबा दंलायलायो इन्सट्रुमेन्ट नै दामग्राफ्रा आयु हा नै दामदों लोगोफोर नै ओइथिं थालाय थिगले ओइथिंनिफ्राय थालाय ओइथिंनिफ्राय था दे दामलाय दुं नै देलाय आसाना सिफेना लागोन आरो मोजां नै बेखौ दाम नै बेसे मोजां बेजों मालायसो ओमफ्राय नै दामखावजोब्बायलै लोगोरियो दिनै दामग्रा दंलायो माबा माबि दोनाबा बिदिनो दोन बेखौ बुना नायनां मायाव सायाव नै बेलाय मालाय बे मा देलाय हाबलाय नों हाबलाय थिं नै बे मोननैखौबो लानानै बुनांगौ दां जेलाव जोबना दोननाय बायदि नुबाय नै थिख्लिखौ जेल नैयाव बुब्रा बेयाव जाबाय लोगोफोर देन्जार बेरायबाय दिनै हा थायो दे दोनबानो थायो देन्जार जायगायाव बेरायनो लाबोबायलै नोमबाजैखौ लोगोफोर दिनै गुवाहाटियाव बेरायनो दामग्रा देग्रा बायदिसिना दंलाजोबो नै नैयाव था दिग्ले बरियानो ओइथिं बेथा नैथिंनिफ्राय खोमसि नुयो बरियानो फट' खेबनोसै ओमफ्राय नोंखौ दे लोगोफोर नोंथांमोनाबो फैनोबा बिराद मोजां आरोना लकेसना भिउआ बिराद मोजां नायनो नै स्टुडेन्टफोरखौ बेरायनो लाना फैदों जायगानि माबानि थाखायनो बिराद मोजां आरो नै आयौ नै थ' बिनि थाखायनो लोगोफोर नायनोबा फैदो नोंथांमोनाबो फार्स्ट जों माने माबानायाथ' खुलिनायाथ' एसे गोबावानो जाबाय थेवबाबो गोबाङानो नायनो मोनाखै फैनो हायाखै सोरबाबा आरो इमान इम्परटेन्टबो साना नालाय बेफोरखौ ओंखायनो जियानो जा टयलेटबो दंखायो नै टेनसन गैया वाशरुम इउज खालामनो हाखायो नै लोगोफोर वाशरुमबो दंखायो दे एकदम टेनसन गैया फैनानै माबायोबाबो इमारजेन्सि जायोबाबो जियानो जा जों बेनिफ्राय थांफिनसै जोंथ' बिराद नायबाय बेरायबाय फट' लाबाय भिडिअ लाबाय लोगोफोर जाबाय दा थांसै आरोना लोगोफोर बेनिफ्राय
आरो माखासे जायगा बेरायबावनो बिसोरो टाउनखौ नायहैनायाथ' टाउनखौ एसे देखायनानै गिदिंनानै थांफिनसै आरो ना न'आव बेनोसैमोन लोगोफोर भिडिअ'आ